जों सुबुं माहारिया गावनि आरो नखरनि गोजोननायखौ मोननो थाखाय धोरोमनि फारसे गोथौ फोथायनाय थानो नांगोन। गोहो बोलो थाखा फैसा धोन सम्पति थायोब्ला सुबुं माहारिया गोजोननायखौ मोननो हाया। धोरोम सिबिनायनि गेजेरजोंसो गुबै गोजोननायखौ मोननो हायो। खैफोद आफोदा फैनायनि सिगाङावनो गोरोन्थिया जानायनि सिगाङावनो धोरोमखौ सिबियोब्ला धोरोम गुरुफोरा जोंखौ बोसोन होगोन, जोंनो थार लामाखौ दिन्थिगोन, गोजोननायखौ मोननो हागोन। बेनिखायनो जों धोरोम सिबिनायनि फारसे ओंखारबोनांगौ होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंथिदों। दिनै फुंनि समाव दारखुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ खुंगा 37थि बोसोरारि जथुम्मानि गौमा बाथौ आरज गाबनायखौ बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया आरो बेयावनो गोनांथार बाथ्रा बुंथिनायजों लोगोसे बाथौ सिबियारि रायजोफोरनि फारसे गोथौ अनसायनायखौ फोरमायथियो। आथिखालाव धोरोम सिबिनाय, नखर बेंनाय, गथ' गथायखौ फोरोंनाय, समाजारि बायदि खामानिफोरखौ आइजो माहारिफोरा गोख्रों बिबान लानानै खामानि मावो। आइजो माहारिया जोंनि समाजनि गोहोनि बाख्रि होननानै बुंथिबावो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। गौमा बाथौ आरज गाबनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होनायजों लोगोसेनो बाथौ धोरोम सिबियारि रायजोफोरनि फारसे बेसेन गोसा बिबुंथि होनायखौबो नुनो मोन्दों। धोरोमजोंसो जों गासिबो गावबा गाव जिउखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो। धोरोम गैयाबा, इसोरनि सायाव फोथायनाय गैयाबा, धोरोमनि बोसोनफोरखौ जुदि जोङो मानियाब्ला जों अहंकार जानाय जायो। बिनि उनाव जों गोरोन्थि मावफ्लांनानै जिउआव मालाबाबो गोजोन गैयै बेफोरबायदि जोङो जालाङो। ओंखायनो धोरोमखौ नांगौ। दा बे बाथ्राफोरखौ जों बयबो बुजिलायनानै दिनैहाय बयबो धोरोम सिबिनायाव माने मोनसे जांख्रिखांनाय फैदों गासै धोरोमानो। गतिके मा होनो, सुबुंनि बियो मोनसे जांख्रिखांनाय जे बयहाबो थाखा फैसा धन सम्पति पावार जाजोब्बाय, नाथाय गोजोन गैया जिउआव। आरो जिउनि गोजोनखौ नागिरनानै दिनै सोरबा नङा सोरबा धोरोम गुरुनि, आश्रमनि, अबा मन्दिरनि बेफोरनि खाथियाव बयबो थांनांगौ जादों। गिदिर गिदिर मन्त्रि, गिदिर गिदिर राजखान्थिगिरि बेफोरबो थाङै थाङै धोरोम गुरुफोरनाव शरणापन्न जादों। जाहोना जाहैबाय जिउआ खालि गोहोजोंल', थाखा फैसा धन सम्पतिजोंल' जाया। जिउआ धोरोमनि लामा, सत लामा, मोजां लामा, बे लामाजों जोङो थांनो हानांगोन। दा बेनो, गतिके जोंबो बयबो नाजानांगौ। खैफोदा फैनायनि आगोलावनो, गोरोन्थिया जानायनि आगोलावनो जों जुदि धोरोमनि लामाजों आगान सुरनायनि बाथ्रा सानोबा जोंखौ धोरोम गुरुफ्रा गोबां बोसोन होगोन, जिउनि सोमोन्दै जोंखौ गियान होगोन, नांगौआ मा नाङैया मा जोंखौ फोरमायगोन। आरो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानै लानानै, सोलोंनानै लानानै हान्थिलाङोब्ला जोंनि जिउआ मालाब्लाबो माने खैदां खैफोदाव जोङो सौग्रावनाय नङा आरो मालाबाबो दुखु जारलाजों जोंनि जिउआ हयथ' माने थांनाय नङा आरो अरायबो आलो गोजोनजों थांगोन। बेथ' बयबो जोङो धोरोमखौ माबा खालामनांगौ, मा होनो, फालिनांगौ। दा हिनजावफ्रा बुजिगौ जिउखौ, खारन हिनजावफोरनि सायावसो नखर बेंनाय, नखराव जाहोनाय लोंहोनाय, गथ' गथाय फोरोंनाय फोरानाय। दा बिमायासो फिसानि टिउसन रायलायो, बिफाया रायलाया जोंनियाव। आरो बिनि थाखायनोथ' जों जिखिनि आवगायनांगौ बेखौ आवगायनो हायैया। जोंनि नखर, जोंनि गथ' गथाय, बिनि सायाव जोंनि जिउ, जोंनि आइजो माहारिया हौवाफोरनिख्रुइ बांसिन बिसोरो सांग्रांथि। आरो बेखायनो धोरोम सिबिनायनि बेलायानो जा, गुबुन समाजारि बिथिंनि खामानियानो जा, आथिखालाव जोङो आइजोफोरखौनो नुयो। आइजोफ्रा जाहैबाय मोनसे ऐश्वरिक शक्ति, बे संसारनि बिसोरो बिमा, बिसोर सोरजिगिरि। ओंखायनो बिसोर बे बाथ्राफोरखौ मोनथियो, बुजियो। दा हौवाफ्राबो लासै लासै बुजिलांगासिनो दङ। आरो आं सानो माने लासै लासै जेला खैफोदाव गोलैगोन अब्ला बुजिगोन, आरो अब्लाना बयबो बाथौ थानसालि फारसे आरो गाव गावनि बिसिफोरजों एसे माबा माबि मना हमफानानैबाबो फैगोन। आरो फैहांबाय। आंथ' दा गोबां नुसै गामसा थामसा माने दा गाननानै बयबो फैजोबो। गतिके दा जाफुबाय थादों, गाव गाव मोनदांगोन आरो मोनदांबासो बियो बेजों जरित जागोन। गतिके मा होनो, दा दिनै आइजोफोरखौ नुदों, नाथाय हौवाफोरबो दङ। आरो गोबां हौवाफ्रानो सानो जे आं गैयाबाबो जायो। आरो बर'फोरनाव बे हुदायानो दंखायो जे नों थांब्लानो जायो, फाइन होनानैबो गयो सानो। ओंखायनो जोंहा बाथौ खुलुमनाय सानखालि अबेबा अबेबा गामियाव फाइन होग्राल' मानसिबो दं। बे मालाबाबो धोरोमनि खामानियाव थाङा, नाथाय फाइन होयो। ओंखायनो आं खावलायदों फाइना बन्द जानांगौ। गतिके थानसालियाव फैनायासो एक नम्बर। जफानो हायाब्लाबो नुजानांगौ, रायजोजों जफानांगौ आरो रायथिनानै थांनांगौ आरोखि जुदि सोलाबाबा। बेफोरखौ लिस्ट खालामबाय थादों आरो गौथुमा माने हरदों। आरो आं खोनाबाय थादों जे बेखौ
माने मा होनो पर्यायक्रमे माने फारियै खालामबोगासिनो दं होननानै बुंदों। गतिके गौथुमनि माने बिबानगिरि बिथांमोना मोनसिगोन दा माबायदि जाबाय थादों। खारन जोंनो 50 कौटि रां बेबायदि 10 लाख करि मोनसे थानसालियाव मानव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदों आरो बे मथे दा होगासिनो दं होननानै बुंदों। दा गौथुमा बेखौ मोनसिगोन। गतिके गौथुमजों आरो सरकारजों गौथुमनि दैदेनगिरिफोरनि बियो माने मा होनो बिसिनि माबा मथे जागोन। गतिके बिथांमोना गासै बाथ्राफोरखौ बुंनो हागोन। आरो जोंनि सेन्ट्रेल बाथौनि थानसालियाव 10 कौटि माने फोसावदोंमोन बेखौबो बेबायदिनो बेवहाय खामानि जागासिनो दं। गतिके आं सानो गौथुमाव जायफ्रा बिबान लानानै खामानि मावदों बिथांमोना बे बाथ्राखौ मोजाङै फोरमायनो हागोन।